गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ आसामनि गेलेगिरिफ्रा हादोराव गेलेना रायजोनि मुं खामायदों। गवा रायजोआव 28 अक्ट'बरनिफ्राय 30 अक्ट'बरसिम खुंफुंजानाय अल इन्डिया काराटे चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम हान्जाया मोन 16 मेडेल देरहासार जादों। बे बादायनायाव मोन 22 भारतनि रायजोआ बाहागो लायो। आसामनिफ्राय सा 23 गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बेनिनो सा 6आ सनानि मेडेल आरो साबाया सिलभार आरो साबाया ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। आरो आसामा थामथि बांसिन मेडेल मोननाय रायजोनि फारियाव जायगा आवग्रिनो हायो होनना मिथिनो मोन्दों। मोनसे खौरांगिरि मेलजों देरहासार जाना मुं लाबोनाय गेलेगिरिफोरखौ दिनै बरायदों। बर' हारिनि थाखाय दुखुनि खौरां। बर' रावखौ आसाम सोरखारा नेवसिनाय आरो मुगैनाया दिनै मोनफा मोनफा नुजागासिनो। बिमा बाथुलनि नोजोरजों बर' हारिखौ नायनाय गादबनायखौ सहायनो हायैयाव बर'फोरा आलादा मोनथायनि थाखाय उदां रायजो सोरजिनो बर'लेण्ड सोमावसारदोंमोन। बिनि उनाव बर' हारिजों मोनफा मोनफायै सोरखारजों गोरोबथा जानायनि उनावबो सोरखारि सुजुग सुबिदा साख्रि बाख्रिनि आन्जादाव थोंजोङैनो बर' रावखौ नेवसिना साख्रि बाख्रि मोननाय खाबुनिफ्राय बर' हारिखौ बन्सित खालामनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। भारत हादरनि संबिजिरनि 8थि फारियाव हाबनाय बर' राव लोगोसे बिटिआरनि गाहाय राव आरो आसामनि लोगो सरकारि राव। बर' रावखौ आसामनि गोनांथार आन्जाद आसाम पुलिस कनस्टेबल रिटेन टेस्ट कुइसन 2020 देग्लायनि बे गोनांथार आन्जादाव बर' रावखौ नेवसिनाया सांग्रां बर' फिसाफोरखौ दुखु मोनहोदों आरो खुद्रि होदों। बे बिथिङाव दैदेनगिरि बर'नि थान्दैफोरा मा राहा लायो उननि समासो मिथिसिगोन। गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फैगौ 16 नभेम्बर बर' थुनलाइ सान फालिनायजों लोगोसे गरेस्वर बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरारि जथुम्माखौ गरेस्वर हालामनि सिङाव थानाय रुपनाथ ब्रह्म गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंनो साखाफारा जाबाय होनना मावफुं आफादा दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लायाव फरायसाफोरनो फ्रि साइकेल रानदों। बिटिआर सोरखारनि मददाव बाक्सा जिल्लानि गासै 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल रानना होदों। हाबाफारि बायदियै दिनै बिटिसि सोरखारनि बानजायनायाव मेहेरगोनां हाबाफारिजों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'नि बेखेवनाय आरो बाहागो लानाय लोगोसे बिटिआरनि एम राकेश ब्रह्म गौतम दास बिथांमोननि बाहागो लानायजों बरमा कमिउनिटि हलाव फरायसाफोरनो साइकेलफोरखौ फ्रियाव रानना होयो। गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमा पियनार एकाडेमिनिफ्राय देग्लाय 2 फरायसाफोरा निट आन्जादाव उथ्रिसारदों। भुमित बसुमतारिया 407 नाम्बार आरो निजोरा बर'आ 415 नाम्बार लाना निट 2021 आन्जादाव उथ्रिसारनो हायो। बिथां सानैनो पियनार एकाडेमि बरमाया साबायखर आरो गाहाम हामलायनाय बावहरदों। जोबथा खौराङाव दङ बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएमनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिया बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि सायाव गोबां अजद होदों। बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बिटिआर आरो प्रमद बर'नि सायाव बुंदों बिटिसिनि संबिजिरारि गोहोखौ आथिखालाव प्रमद बर'आ खोमागासिनो होनना बुंथियो। दिनै मोनसे रायजोआरि मेलाव बाहागो लाना बुङोदि बिटिआरनि एमफोरा आथिखालाव गोनां खामानि जाबा उल्थायै प्रिन्सिपालनाव पारमिसन लाना हाबनाङो होनना बुङो। बिटिआरआव बिटिसि बायदि गोहो गैया। अदेबानि प्रमद बर'आ राजखान्थि गोहोखौ लाना गोहो दिन्थिदों होननानैबो अजद होयो। बिटिसिनि गोमानाय गासै गोहोखौ फिन लाबोफिननायनि मिजिं होदों बारग' बिथां चिफ हाग्रामा महिलारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।